हेलौ लोगोफोर बर्डार्स अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय एसएससी जीडी कनस्टेबलनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया लाना फैदों। एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना मा थानांगोन, जेरै बैसो, फरायनाय, खारनाया बेसेबां जागोन, गोजौआ बेसेबां नांगौ आरो हौवासाफोर हिन्जावसाफोर एप्लाइ खालामनो हागोन ना हाया, बेवहाय जों गासिबो डिटेल्सखौ सावरायगोन। बेनिखायनो नायदो भिडिअखौ जोबजासिम। दा जों फैनोसै मोनसे पर्टेलाव फैखाबाय आङो, अफिसियेल पेजाव थांनानै नोंथांमोनाबो नायनो हागोन। दा बे जाबाय सरकारि रिजाल्ट्स.info। नोंथांमोना बेवहाय थांनानै गासिबो डिफेन्सनि जबखौ नायनो हायो। बेनिखायनो आं डाइरेक्ट बेवहाय फैखाबाय। दा एसएससी जीडी कनस्टेबलआ एप्लाइ सोलिगासिनो दङ एबा रेजिस्ट्रेसन जागासिनो दङ। नाथाय मोनसे खोथा, एप्लाइनि लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै अफिसियेल पेजाव थाङोब्ला। खिन्थु नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन, बेखौ एप्लाइ खालामनोबा जोंहा मा खालामग्रोनांगौ, बेनो जाबाय जोङो रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। होमब्लासो जोङो आइडि नाम्बारखौ मोननाय जायो आरो बे आइडि नाम्बारजोंनो लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनांगोन। आरो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 10 मेसिम सोलिगोन। दा बेवहाय लिरनाय मथेब्ला नोंथांमोना नुदों 25 मार्चआवहाय बिनि फुल अफिसियेल नटिफिकेसन ओंखारनो गोनांमोन जे बेसेबां भेकेन्सि दङ, नाथाय बे ओंखारथ'वाखै। खिन्थु नोंथांमोना बेखौहाय रेजिस्टार खालामना लाग्रोदो, दायो सोलिगासिनो दङ। दा बे जाबाय। दानिया एग्जाम डेटआ माब्ला जागोन। दा बेवहाय जों मोनखाबाय एग्जाम डेटआ जाहैबाय 2 निफ्राय लानानै 25नि गेजेराव जागोन, बा बेखिनि डेटआव जागोन। जायफोरा एडमिट कार्डआव नोंथांमोना मेनसन खालामनाय मोनगोन अब्ला थांनानै एग्जामखौ हैदो। आरो बे एग्जामा अनलाइन एग्जाम जायो, कम्पिउटाराव नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होग्रोनांगोन। दा बे एग्जामाव पास जायोब्लासो नोंथांमोनाहाय फिजिकेलाव थांनांगोन। आरो जायफ्रा फिजिकेलाव पास जायो नोंथांमोनखौ मेडिकेलनि थाखाय लिंहरनाय जागोन। दा एडमिट कार्डखौ माब्ला होगोन होनोब्ला एग्जामनि 10 डेजफोरनि सिगां होनो हागौ। जेब्ला होगोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन। दा बे जाबाय। दानिया एप्लिकेसन फिसखौ नोंथांमोना मिथिखाबाय, एसटिफ्रा नाङा, बेनिखायनो जों बेखौ सावरायथ'ला। दा जों थांनोसै बैसो। दा बैसोखौ नायदो, मिनिमाम बेवहाय 18 इयार्स जाथारनांगोन। जायफोरा एसएससी जीडी कनस्टेबल एप्लाइ खालामगोन 18 इयार्स जाथारनांगोन। आरो मेक्सिमामा जाबाय 25 इयार्स। नाथाय बे जाबाय 25 इयार्सआ जेनेरेलफोरनि थाखायसो। खिन्थु जोंहा एसटिफ्रा एज रिलेक्सेसन मोनो। नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। 5 इयार्स बाराब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन एसएससी जीडी कनस्टेबलाव। 25निफ्राय लानानै 5 इयार्सब्लाबो एबा 30 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा नेक्स्टआव जों फैबाय दानिया क्वालिफिकेसन। दा जोङो सानो एसएससी जीडी कनस्टेबलाव बेसेबां थायोब्ला एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेवहाय नोंथांमोना जिखुनु जाया बेवहाय 10 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर। जिखुनु जाया 10 पास जाब्लानो एबा मेट्रिक पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हायो। बेवहाय पार्सेन्ट नाङा, हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनिखायनो जायफोरा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो एसएससी जीडी कनस्टेबलाव 2021आव। दा नेक्स्टआव फैयो जों फिजिकेलनि। दा फिजिकेला जोंहा बेसेबां जानांगौ नोंथांमोना नायदो। जेनेरेलाव नोंथांमोना बेसेबां नुदों आरो एसटिआव बेसेबां नुदों, बेवहाय जों गासैखौबो सावरायगोन। दा जों जेन्डारखौ नायग्रोनोसै। बेवहाय हौवासाफोर हिन्जावसाफोर दङ, बेनिखायनो जों हौवाफोरनिखौ नायग्रोनोसै। दा एसटिफ्रा जानांगोन 165 सेन्टिमिटार हाइट जानांगोन। दा जों एसटिनिखौल' सावरायगोन, मानो होनोब्ला भिउवार्सफ्रा गासैबो एसटि गोजा बांसिनानो आंनियाव। दा बेनिफ्रायनो 165 सेन्टिमिटार जानांगोन हौवाफोरा। आरो चेस्टआ जाबाय 76 सेन्टिमिटार नर्मेला एबा सिम्पोला। बिनिफ्राय नोंथांमोना नुदों 76निफ्राय 80सिम जाहैनांगोन, माने 5 सेन्टिमिटार नोंथांमोना एक्सपेन्ड खालामब्ला बारायनांगोन, 5 सेन्टिमिटार बारायथारनांगोन। 76आ नर्मेल आरो बिनि बाराबाबो जेबो नङा, नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। दा रानिंआ 5 किल'मिटार खारनांगोन नोंथांमोना 24 मिनिट्सआव, बेखौ मिथिखायो। बिनिफ्राय हिन्जावफोरनि खेथ्रआव गोजौआ जाहैबाय 155 सेन्टिमिटार। नाथाय चेस्टखौ हिन्जावफोरखौ सुनाय जाया, नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। आरो नोंथांमोना खारनांगोन, हिन्जावफोरा 1.6 किल'मिटार खारनांगोन, 8.5 मिनिटआव नोंथांमोना खारनांगोन। दा बेनोसै लोगोफोर। दा बिनि एप्लाइनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै, नाथाय दा बावैनो जासिगोन। दायो रेजिस्टारा सोलिगासिनो दङ। दाबोनो जुदि खालामाखैबा खालामना लादो। मा खालामनांगौ आं बेखौ नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन। माबोरैहाय एप्लाइखौ खालामो आरो माबोरैहाय रेजिस्टारखौ खालामो, आङो गासैबो भिडिअ लाना फैगोन। दाबोनो जुदि नोंथांमोना सोरबाफोर बुजियाखैब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय। हानायसेबांखौ रिप्लाइखौ होनो नाजागोन।